खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि दिनै खनसेनो एनएलएफबीनि 200निबो बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान होबाय प्रमद बर'नि गोख्रों खामानि मावनायखौ नुनानै बयबो रायजो राजाफोरा बुंनाय बायदि दिनै खनसेनो 200निबो बारा बारग' एनएलएफबीनि सोद्रोमाफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान होदों मख'जाथावदि बिबक'नि दैदेननायाव थांनाय साननैसो सिगां गोबां एनएलएफबीनि सोद्रोमाफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान होखांबाय थिग बेबायदिनो क'क्राझार आरो चिरां जिल्लानिफ्राय गासै 200निबो बांसिन एनएलएफबीनि सोद्रोमाफोरा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान होनाया इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गोख्रों जानायखौ बुजिनो हायो बे हाबाफारियाव बाहागो लाना बारग' एनएलएफबीनि लेङाइ आफादगिरि बिबक' बिथाङा बुङोदि दिनै इउपिपिएलनि सरकार फैनाय लोगो लोगोनो गोजोना फैदों होननानै जों बयबो रायजो राजाफोरा मिथिगौ आरो बे रोखा जादोंदि बिपिएफ सरकार समाव गावजों गाव बुथारलायनाय आरो होसोलायनायजोंनो दिनै गावजों गाव गावथारलायनाय आरो दाङाबाजिफोरा गैया जाबाय बेफोरखौनो बुङो गोजोन होननानै बिथाङा बिबक'आ बुंदों बेनिखायनो दिनै जों इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान होदों होननानै फोरमायदों बिथां बिबक'आ दानिया फैदो बिथाङा मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया बे समाव नोंथांमोननि होनि दिनै नैबे नोंथांमोननि निउस चेनेलखौ बरायग्रोना लाबाय इउपिपिएलआव जइन जानायनि मेन उद्देশ্যआनो जाहैबाय जों गोजोन नांगौ दिनै इउपिपिएलआ गोजोन थासारिखौ बिथा खालामनानै जि खामानि मावदों बिनि सायाव सोनारनानै जोंनि जेसेबां केडार्सफोर दंमोन एनएलएफबी एक्स एनएलएफबी हिसाबै बिथांमोन साफ्रोमबो जों गोजोनखौ बिथा खालामनानै इउपिपिएलआव जइन जानो थाखाय दिनै 200निबो बारा चिरां आरो क'क्राझार बे मोननै डिस्ट्रिक्टनि जों दिनै ज'है इउपिपिएलआव जइन जानो थाखाय आवगायबोदों गतिके मेन उद्देশ্যआनो जोंहा बेनो जे जों गोजोन नांगौ गोजोनखौ जिहेतु इउपिपिएल हान्जाया लाबोदों बेबायदि हिसाबै गोजोनखौ लुबैनानै इउपिपिएल हान्जायाव जइन जानो फैदों आरो गोबां मानसिफोरा जे जायफ्रा गोजोन फैयाखै होननानै बुंदों बिथांमोना गोजोन थासारिखौ लुबैया बे हिसाबै बिथांमोना गोजोनखौ लुबैयो हिसाबै गोजोन फैयाखै होननानै बिथांमोना बेखिनिखौ बुंदों जानांगौ खिन्थु जोंनि नुनायाव रायजो राजानि नुनायाव जथेस्थ' गोजोना फैदों मानो होनबा गोदोनि परिबेसखौ नोंथांमोना नाहरोब्ला जोंनि गेजेराव बुथारलायनाय गावलायनाय गावजों गाव बिदा फंबाय थैलायनायानो जोबनो गैयामोन दिनै इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो दिनै गोजोना फैदों होनना जों बयबो रायजो राजाया मिथियो आरो बे रोखा जानानै दं मानो होनब्ला बिपिएफ सरकार थानाय समावहा जोंनि गेजेराव खालि गावजों गाव बुथारलायनाय गावजों गाव होसोलायनाय बेल'थारसोमोन दिनै नोंथांमोनाथ' नुदों रावबो दिनैनि नैबे समावहा गावजों गाव बिदा फंबाय थैलायनायाबो गैया जानानै दं बेफोरनो गोजोन आरो बे गोजोनखौ लाबोदों होनबा इउपिपिएल सरकारानो लाबोदों दा बेखाय जों गोदोनि थांनाय हिस्ट'रिखौ नाहरोब्ला जों नुनो मोनो जों थांनाय हिस्ट'रिखौ नायनानै दिनै जों नैबे गोदान सरकाराव जों बेबायदि थैलायनाय गावजों गाव बुथारलायनाय बेखौ जों गैयाखाय जों गोजोन फैदों होननानै जों बिथा खालामनो हायो 3 बोसोराव जेबो जौगानाय खामानि मावनो हायाखै होननाय बाथ्राफोरा हयथ' बिथांमोना 15-16 बोसोर 17 बोसोर सरकार खुंनायाव 3 बोसोरजों बोरैहाय रुजुदों बेखौ नाहरोब्ला मोजां जायो मानो होनबा 3 बोसोरल' जादों इउपिपिएल सरकार खुंनाया बिथांमोना 18 बोसोराव मा मावनानै थाखो बेखौबो नोजोर बोनाया गाहाम जे इउपिपिएल गभर्नमेन्टआ दिनै 3 बोसोराव जेरैबायदि जौगानायनि खामानि मावदों बेखौ बिथांमोना नायथों मा जोंनि गेजेराव खना खनला थांनानै नायहैथों रायजो राजानि गेजेराव सोंहैथों इउपिपिएल गभर्नमेन्टआ मा मावदों दिनैथ' जोंनि नुनायाव गोबां डेभेलपमेन्टआ फैगासिनो दङ डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ मावगासिनो दङ गतिके
इउपिपिएल गभर्नमेन्टआ जि मावदों हारिनि थाखाय मोजां खामानि मावदों जोंनि बर' सेंग्रा सिख्ला फरायफुनाय गथ'फोरखौ मोजां मोनसे हिक्खा होदों आरो मोजां मोनसे सोलोंथाइनि गेजेरजों दिनै जोंनि गथ'फोरा मोजां मोजां डिग्री लानानै मोजां मोजां पास खालामहैदों बेफोरखौ नोजोर बोनाया गाहाम दा थांनाय सरकारावथ' जेबो बिथांखि लानो हायाखै थांखि लानो हायाखै जिफोर थांखिफोरखौ लानांगौमोन जों हारिखौ जौगाहोनोब्ला बबे लामाजों जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ सोलोंथाइ होनांगौमोन बिनि सायाव जेबो थांखि लायाखै बिनि थाखाय दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टआ जिबायदि थांखि लादों दा बेखौ जों बुंलायनो नाङा बयबो बर' रायजो राजाया नुगासिनो दङ बेखाय आं सानो इउपिपिएल हान्जाया दिनैनि डेटआव मोजां मोनसे पदक्षेप लादों बिनिखायनो गोबां मानसिफ्रा दिनै लोब लोब जयेन जाबोगासिनो दङ गतिके पार्टि हिसाबै पार्टिनि खामानि मावनांगोन इउपिपिएल हान्जायाव जयेन जानाय लोगो लोगो इउपिपिएल हान्जानि बा पलिटिकेल हान्जानि थाखाय जों खामानि मावनांगोन आरो खामानि मावलांनांगोन दल जेब्ला आर्म स्ट्रागल खालामदोंमोन बेयाव इसेल' मानसिजों स्ट्रागल खालामदोंमोन एबारथ' गोबां रायजो राजाखौ मोनबाय बा गोबां लोगो मोनबाय जोंनि बोलो जोंनि सिन्था धारनाफोरखौबो जों गुवारसिन खालामनानै जों खामानि मावलांगोन सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन